जावनानै मानसिया हमज्रिं खालामा होमबा बेफोरबायदिनो दिनै इउपिपिएलनि थखनाव बिपिएफनि दैदेनगिरिया हमगासिनो दंखायो। गाबोन इलेक्सन जागोन होननानै बिपिएफनि चेनेलाव बोरै ओंखारखो? बेथ' बिपिएफनि सालसो इलेक्सनथ' जायाखै। बेफोरबायदि इलेक्सना माखौ होनो बेखौ बिपिएफआ मिथियानो। मानोना इलेक्सन खालामनायनि सिगां 15 दिन मोनसे नटिस जारि होयो। गतिके बिपिएफआ मोनसे बाथ्राखौ रोखा, जों दिनै केस होनो थांगासिनो दङ। गोबां बिपिएफनि लिडारफ्रा एरेस्ट जानो थांगोन। बेवहाय जोंहा कल टेपिं दङ आरो बेयाव जोंहा सावगारि दङ। इउपिपिएल दोलोनि फिरफिला बायदिसिनाखौ सावनायनि पिक्सार जोंनाव दंजोबखायो। गतिके जोङो केस होगोन, बिसोरखौ जों बिराद गाज्रिनो पानिशमेन्ट होगोन। मानोना षड्यन्त्रआनो जादों इउपिपिएल दोलोखौ माबोरै मोनसे खैसाराव खोख्लैगोन। गतिके बे इस्यु नङा, बेखौ माने लिगेलि थांबा मावबाय थागोन। जोंहा एडमिनिस्ट्रेसन दङ, एडमिनिस्ट्रेसना बिनि सायाव एक्सन लागोन। गतिके दायनिगिरिया साजा मोनगोन, रावबो बारग'आ। सार, गोबां राजखान्थि हान्जाया दा इलेक्सन प्रिपेयार जागासिनो दं, नाथाय इउपिपिएल हान्जा जयन्त बसुमतारी बिथांखौ बर'फोरनि भटल' मोनगोन होननानै खालामबावो। जोंना देरहाखानानै दङ। खाम्फायाथ' इउपिपिएल दोलोआवहाय एमपि इलेक्सननि रिजाल्टआ 4 जुनाव ओंखारगोन, नङा होमबा? ओमफ्राय 15 जुननि सिगां इउपिपिएल दोलोआवहाय खाम्फा बरगयारिया गावनो जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जागोन। आरो जोंनि इउपिपिएल दोलोआ 14 नं चिरांदुवार ब्लकनि टिकेटखौ खाम्फा बरगयारिनो जों थिनानै दोनखाबाय। सार, खाम्फा बरगयारिनि चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव हाबनो होननानै खोथा होदों। खाम्फा बरगयारि बिथाङा बियो थाङा होननानै बुंदों। समा फैथोंसै, नङा होमबा? खाम्फा बरगयारियालाय गाव खैदां खैफोद हाग्रामाजों नारसिन जानानै एमपि सिखारनांनायखाय उफाय गैयैयाव दा माने खामानिखौ मावगासिनो दङ। खिन्थु बिथांनि आगसि आगदा अलरेडि बिपिएफ दोलोआवहाय बिपिएफ दोलोनि थखनाव हमफैजोबखाबाय। थखनाव माने जेरै दै बानाजों गोजावनानै मानसिया हमज्रिं खालामा होमबा बेफोरबायदिनो दिनै इउपिपिएलनि थखनाव बिपिएफनि दैदेनगिरिया हमगासिनो दंखायो। गतिके चन्दन ब्रह्मनि खोन्थाया आगुनिफ्रायनो जोंजों सोमोन्दो दङ, बे बेलेग खोन्था। आरो खाम्फा बरगयारि बिथाङाबो आंजों सोमोन्दो दङ बेक्तिगत भाबै। गतिके समखौ नेनोसै। दा गुबै खोन्थाया जादों जोङो देरहाखानाय इउपिपिएल, एजिपि, बिजेपि बे जथाय दोलोआ जथायैनो देरहाखानानै दङ। जोङो दा देरहानाय जेननायनि खामानि मावाखै। जोंनि दा खामानिया जादों असान्ति सृष्टि खालामनो सोरबा नाजादों नामा, जायनि जाहोनाव मैया बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा, आं नामखौ दा बुङा, समा ओंखारलांगोन, माखासे दैदेनगिरिफोरा फननि गेजेरजों बुंहरदों जे इलेक्सनखौ खालामनायनि देखायनानै रायजो राजाफोरखौ माबा मोनसे देखायनानै जोङो दिनैनि जा दोहौ, बे दोहौखौ गाबथानांगौ, इउपिपिएलनि दोहौखौ होननानै नोंथांमोना मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों माबादों। नङाब्ला गाबोन इलेक्सन जागोन होननानै बिपिएफनि चेनेलाव बोरै ओंखारखो? जेराव इलेक्सन जानाय होनोब्ला फर्मेलि मोनसे नटिस थाङो। उइदाउट नटिस सासे मानसिया माबोरै बा माखासे दोलोनि दैदेनगिरिफ्रा माबोरै गाबोन इलेक्सन जागोन होननानै जों सरकारानो जेबो मिथिया। मा खैसार जादों बिनि फिथाइखौ गोख्रै मोननो थांगासिनो। जेलाव थानाय एनडिपिफ्रा माने फनाव नोंथाङा रायलायदों नामा? फेसबुकनि गेजेरजों खोनादों। जाय सियाल गुन्दाफोरा बेफोर बाथ्राखौ फोसावलागासिनो दङ, बै सियाल गुन्दाफोरखौ फेरेंगानि खाथियाव फैनो होबानो जाबाय। थेंक इउ सार। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन।
आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।